surga buku jabat surga kisilo berhal lagu senang kamu berhal tak kesel
बिसै गोदाव गोदाव गुदुं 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 गुलेनाय गिदिर खब एनथाब saya apa nunggu wisi lanakan nang, terus, nunggu wisi lanakan nang, aku benar, oh, nama bu mulai sih, keselain orang terlarang ini, dasih keselain orang tua saya, anak keselain orang sih gua mana anak dasih usia kayak, keselain keras kayak, sikap zuli di Singapura pun tabu kan lagi nih, kuning laki nih kandung mulai nih, angin jalan sih orang gitu ada, deh, salih deh. गिबियाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय साफ्रोम बर' रायजो राजानिसिम मागो दमासिनि आरो गोबावैब्लाबो गोदान बोसोरनि हामलायथिखौ बावहरग्रोनाय थाबाय। नंगौ जों दिनै उदालगुरि सनाय NLFB डेजिगनेटेड केम्पआव जिहेतु जोंनि मोनसे बर'नि उत्सव बुंब्लाबो भुल जानाय नङा। नट अनलि बर' बियो गासै सारा आसामावनो जों नैबे उत्सवखौ फालियो। बेनो जाहैबाय मागो दमासि। दा मागो दमासिखौ लोब्बा लाखिनानै जोङो दिनैहाय नैबे सनाय NLFB डेजिगनेटेड केम्पनि साखाथियाव थानाय मोनसे फिल्डआवहाय गाजा गोमजायै जोङो खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनो एबा सोलिगासिनो दङ, हाबाफ्रा सोलिगासिनो दङ। बे हाबाफारियावनो जोंनि खाथि खालानि साफ्रोम रायजो राजाफोरा आरो माखासे आफादफोरनि दैदेनगिरिफ्राबो जोंनि नैबे केम्पआव नुजाथिफैदों। जों NLFB आफादनि जानानै बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावो। जोंनि मागो दमासि खुंफुंनायनि बा खुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय बा थांखियानो जाहैबाय जोंहा केम्पआव गोबां मानसि थायो। बेबायदि माखासे मानसिफोरा केम्पनिफ्राय न'आव थांनानै मागोखौ फालिहैनो सुजुग आरो सुबिदाखौ मोना। दा बे उसिलायैनो जोङो जाहाथे जायफोरा केम्पआव थानानै मागोखौ फालिहैनो मोनाखै न'आवहाय थांनानै, दा बिथांमोननि गोसोखौ जाहाथे जोङो खोमसि दरसि खालामाबालासिनो जोङो बिथांमोनखौ मोजां बा बिथांमोनखौ खुसियाव लाखिनो थाखाय नैबे जोङो हाबाफारिखौ लानाय जादों। जाहाथे जों जोंनि केडारफोरनि गेजेरावनो मोखां नायलायलाय फिथा थाइसे जानो हायो आरो ओंखाम बोथिसे जालायलायनो हायो। नैबे उसिलायै जोङो नैबे Singar बेलागुरा खामजोब्बाय जय बर' हारिनि जय मागो दमासि गोदान बोसोरनि